প্রথম পুইলানো দিবর কাহাম যত মিডিয়া পার্সন দङ তে হজলাই চ্যানেল ন যতनो हामबाय ते सिनेमा प्रेस मिट न नाय तंनाय ताखुक बुखुक जंनो जत न हामबाय रु दिबर जरानि मो प्रेस मिट रिंगमानि कारण मिया सिनी आरसिगा तो बीजेपी नि कायसा प्रोग्राम जॉइनिंग प्रोग्राम गाय सिनी बिसिनी न खरकसा ताखु सिनी तिब्रा मथाव तंमानि बो बाहायके बीजेपी ओ थांका अबस्स साइमानदिया साबनो सेजावै बो थांका कारण बिनि मकक फिरकनानै जों फाइमानिकै मेन बिनि वाट जतैसे 65 फैमिली दं ओ जागा बसाका मिया आरसिगात बीजेपी नि 54 भोटार 54 फैमिली फैमिली 212 भोटार जॉइनिंग खालायगाय आबो पूरा फॉल्स ताम हिनके बिनि वार्ड नि मेंबर दङ आनि लगे ते बिनि वार्ड नि एडवाइजरी दङ बबो खरकसा सिनी बुथ कमिटी नि प्रेसिडेंट दंमानि सिगांगो सिनी ताखु राजेंद्र वर्मा बो जे फॉल्स और जॉइनिंग प्रोग्राम फुनुकमानि आबनो जों साजाग्यांगै जों तिनि बिनि ककनो माफिरका ताम हिनके बिनि लगे केबो थांनाय करै बो खरकसा कैरेक्टर लेस बरक हिनै बिनि वाटो बनो बेसी माने तैया आबनो बागै बो नासले जागै मेंबर एडवाइजरी रंना नासले जागै ओ बीजेपी थांगा किंतु मिया वो बिनि लगे थांनाय केबो करै ते मिया बरक थांतानि खुंसा बास तुखा ओ बासबो थाली खाजा सादियो थांनानि आमतै प्रोग्राम हायकाय बरक मिया बास गाड़ी कायसा तुओ बास गाड़ी ओ कनै कथाम बरक काजा मात्र गाय बो निजी मद आनि दारानो दाराजेन बो निजी से हैजागै से थांगो जॉइनिंग प्रोग्राम गाय बिनि लगे बाहायके 54 फैमिली थांका गाय आरो जतै से पसती परिवार आबो पूरा फॉल्स आबन बागै जों बिनि ककनो फिरकनान बागै बिनि जों सिनि ताखुक जोंनो तैमा फैगा आनि लगे दङ सिनि बिसिनि ऑब्जर्वर चेयरमैन सिनि ब्लॉक मेंबर सिनि मेंबर ते आनि देबरा दङ एडवाइजरी टीम जतनो जों दङ तोरियामा गाय अबन बागै जों बेलाय बखा दुखो नांगै बिनि मककनो फिरकना बागै माफायके हामबाय बत मिया साव नर माने लाई थांनाय लोकसभा चंमारिफोरो सामुखाय परे नरते बनो जोगाजोग से खाइलिया पहनै आम केबोसो जरते थी ना आबया जों बनो सब समय ना आं तो आनि ताकुक हिसाबै आनि ताकुक अकरा हिसाबै आं बनो फोन खायो जेकुनु प्रोग्राम ओंखांखाय किंतु बसे जरारि मेया गे बोताम थांका ओ कारण बो सुनो सालिया सुन तो बनो मीटिंग जेकुनु जगह प्रोग्राम ओंखाय दारा नों थांदा मानो बनो जों खबर किंतु बसाव आनि मेंबर खबरिया आनि एडवाइजरी खबरिया मेन खाय बनि जिसे सुनो जरारिया अबन बागै बनि मेंबर एडवाइजरी बनो किसा नरि तनिका थाखायो बिनि लगे केबो थांला कारण बनि जिसे संगठन खायनानि बरक गया जों साइमानो बिनि कायसा किसा कैरेक्टर लेस नि खनाव सिगां बिनि निजिनि बिहिकसे बनो केस सिखा o keso to kicha ngo khagani khanawa tabu saimiya
কিন্তু ब गुबुननि बोरैबाय टं टंमारक सायमानै बिनि मेम्बारक बनो चाजाग्लिया हाइन बाकी ना नरक बरक ब बाय त्रिक त्रिक सालमानी कोकटा नि अब हाइन कारण बनो जों अनेक मर्यादारिब ब अमर्यादानो माने ब अंगो खायाता एक्सेप्ट खायाता